मुम्बाइ साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव फैगौ 5 जानुवारियाव गोबां रावारि खन्थाइगिरि जथुम खुंगोन। आसाम बिजाब मेलाजों लोब्बा लाखिनानै फैगौ 5 जानुवारि खालाराव सानमारियाव जानाय आसाम बुक फायार ग्राउन्डनि आहम अडिट'रियामाव मोनानि 3 रिंगायाव खुंनाय जागोन। बे खन्थाइगिरि जथुमायाव बर' खन्थाइगिरि महरै बाहागो लागोन बिजिरगोरा रामसियारि बिथाङा। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि रेगिं खालामनाय जाथायाव गोब्राबै जोखोम जानाय आनन्द शर्माखौ आदित्य नार्सिं हमनिफ्राय न'आव लांनो गनायथि होबाय। 37 सान ट्रिटमेन्ट खालामनायनि उनाव मैया आनन्द शर्माखौ न'आव लांनो बिथोन होबाय एबा मेडिकेलनिफ्राय डिसचार्ज होबाय होनना खौरां मोन्दों। थांनाय 2022 मायथाइनि 27 नबेम्बराव डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव जानाय रेगिं खालामनाय जाथायाव जोखोम जानाय आनन्द शर्मानि देहायारि थासारिया दा मोजाङाव फैबाय होनना खौरां मोन्दों, जायनि थाखाय आनन्द शर्माखौ मैया फाहामसालिनिफ्राय न'आव लांनो गनायथि होबाय। लोगोसे फैगौ 9 जानुवारियाव आनन्द शर्मानि देहानि थासारिखौ फिन आनजाद नायफिननाय जागोन होननानै फोरमायदों। 2022 मायथाइयाव आसाम पुलिसनि जाफुंसारनाय। थांनाय 2022 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेफाजाब आरो दैदेननायाव आसाम पुलिसआ रायजोनि थाखाय गोबां मोजां हाबा मावनो हादों होननानै फोरमायदों डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों संदांनायाव थांनाय 2022 मायथाइयाव 781 कोटि रांनि ड्राग्स जब्द खालामनो हानायजों लोगोसे बेजों सोमोन्दो थानाय सा 4663 सुबुंखौ एरेस्ट खालामनो हादों। थांनाय 2022 मायथाइनि गेजेराव आसाम पुलिस बिफानाव SLPRBनि गेजेरजों 14,551 सा बिजाथिफोरखौ थिसननाय जादों। लोगोसे फोरमायबावदों थांनाय 2 बोसोरनि गेजेराव गासै मोन 7 हाथियार हमग्रा हानजाफोरा गावसोरखौ गथायफैदों आरो माखासे ओनसोलफोराव गोख्रों अपारेशन खालामनायनि जाउनाव गोबां बिबांनि हाथियार गुलि बेरफ्रुग्रा जिराद मोननाय जादों। लोगोसे थांनाय 2 बोसोरनि गेजेरावनो 7229 केडारेसफोरखौ रिहाबिलिटेसन होनो हादों। इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि बेलायाव डिजिपि बिथाङा फोरमायदों दि थांनाय बोसोरनि गेजेराव रायजोआव गासै गं 83 पुलिस आउटपस्ट, गं 18 SDPO मावख', गं 17 SP मावखुलि, गं 12 SP रेसिडेन्स लुनाय जादों होननानै फेसबुक पस्टनि गेजेरजों डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा फोरमायदों। भारतनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ मैया अरुणाचल प्रदेशनि सियांग जिल्लायाव दावबायफैदों। बे दावबायनायनि गेजेरजों बिथाङा अरुणाचलाव गोदानै लुजानाय सियम दालांखौ बेखेवनानै होलाङो। बर्डार रोड अर्गेनाइजेसन जों लुजानाय 100 मिटार गोलाव बे सियम दालांआ आलं आरो इंखंखौ फोनांजाबदों। लोगोसे डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बर्डार रोड अर्गेनाइजेसन सुंद'यै बिआरअजों लुजानाय मोन 27 इनफ्रास्ट्राक्चारफोरखौबो बेखेवनानै होलाङो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै रैखाथि मन्थ्रि बिथाङा रोखायै बुंथिदों दि जों दावहाखौ फोथाया आरो मोजां मोना। जुदि चीनआ जोंखौ बाध्य खालामो अब्ला जों दावहा नांनो थियारि। लोगोसे बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायबावदों दि सा सानजा भारतआ गासैबो बिथिङाव जोबोद गोख्रोङै जौगाबोगासिनो दङ होननानै। भारतआव सासे गुबुन हादरारि सुबुंनि जिउ खहा। ओडिशायाव रासियानि सासे सुबुं एबा दावबायारिनि गोथै देहा मोननाय जादों। ओडिशानि जगतसिंहपुर जिल्लानि फरादी पर्टआव जाहाजाव मिलियाकब सार्गी मुंनि सासे रासियान सुबुंनि गोथै देहाखौ मैया फुंनि 4:30 रिंगायाव ओडिशा पुलिसआ बोखांनो मोन्दों होननानै खौरां मोन्दों। बिथाङा मा जाहोननि थाखाय जाहाजाव जिउ खोमाखो बेनि जाहोनखौ मिन्थिनाय जायाखै होननानै खौरां मोन्दों।